ना बेंगलोर जैसा। हाँ उधर छोटू सा घर होगा. Good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ. नै दिनै जाहैबाय रबिबार 2 तारिख अक्ट'बर ओमफ्राय टाइमा जाहैबाय 10ता जानसै. ओमफ्राय जोङो थांनो ओंखारदों दिनै Sakleshpura बेंगलरनिफ्राय 227 to 30 किलोमीटर जायो. मोनसे वेस्टार्न घाट्सआव मोनसे फिसा हिल स्टेशन आरोखि. सानैसो बन्द मोनदों. बन्द मोननायखाय एसे गारि गोदानबो नालाय बाहाना मोनबाय ओंखारनो. दा ज' जाहा थांगासिनो बेरायनो Sakleshpura. दासो ब्रेकफास्ट जाखांबाय. दे होमबालाय दिनै ब्लगखौ स्टार्ट खालामदिनि. नोंथांमोनहा नायलांदो. आसा खालामो नोंथांमोनहा मोजां मोनगोन होननानै. चलो हाय बोलो सबको. लामायालाय सैखा सिल खिन्थु फिसा नालाय ओंखायनो टाइम लागोन दिनै 4 घन्टा 227 किल'मिटारल'. दानिया होख्लायबाय उन्दुगासिनो. काराई कैसा लग रहा? अच्छा लग रहा? बढ़िया है. देखो सिर्फ नारियल ही नारियल इधर. गारि गोदाननि एभारेजआ नायदो दहाय 25 किल'मिटारबो होदोंमोन. दा 19.5 देखायदों. नोंथांमोना नायनो हागोन. गारियालाय मोजां सै खारखायो. 1.5 लिटार इन्जिन ना डिजेल. मोजां. 500 meters continue straight to stay on National Highway 75. ओके दा चलो. लामाखौ नायनो रायजोफोर सैखा सिल लामाया. बेफोरबायदि लामा मोनोबाथाय जारनि खालामनायाव आरो मा नांबावगौ नङा होनलाय. दासिमबो मेंनायबो मोनाखै. खमसे खम बेसेबां 120 किल'मिटार फैबाय जोङो. दासिमबो जेबो मोनाखै. मेङाबो मायाबो आराम थांगासिनो. ओरैबायदि सिल खालामनाया. हासान सफैबाय. बारग'बायानो हासानखौ. ओमफ्राय नै आंनिया उन्दै फैबाय दिनै. बेनिफ्राय बांद्राय गोबाव गैला. another 57 किल'मिटार्सल'सै. सहैनोसै जायगा गोदानखाय मोनद'आ मोनथारलायबाय. लास्ट 40 किल'मिटारा ओरैबायदि गाज्रि ना लामाया. नायगोन सयथिबो बायजोबखानाय. जायगायालाय नै सुरु जाहांबाय. Sakleshpura. इनो फिर से सो गई. नाटक कर रही है. कितना सोएगी? उठ जा. लामाया नायदो आइये सयथिबो बिदिनो लेलाय सहैसिगोन. ओंखाम उखैनाया हाला. थांनानै जाहैनानै दसे रेस्ट लानानै गिदिंनांसिगोन दिनै. मा नायनो हायो नायनोसै दिनै. आइनो घुमी जाना कि नहीं जाना? हैं? नॉट इंटरेस्टेड. लामाखौ देखायनि आं एसे नोंथांमोनहानो ससेनो. ओरैबायदि गाज्रिखा आयै. क्या खाई तू ब्रेकफास्ट में? हैं? तक जामगी. पूरी यस. 3 पूरी. कितना? I ate 3 puris. I finished 3 puris. Is it? मुंह दिखता है तेरा 3 पूरीस. हैं? हाँ? कितना पूरी खाया मैंने? चल शेयर किया ना पापा हम दोनों ने. मुन्ना का भी पेट भर गया. तुम क्या? क्योंकि मुझे पूरी अच्छा लगा. चलो पहुंच जाएंगे थोड़ी देर में. फिर खाना खा के थोड़ा सा रेस्ट करके घूमी जाएंगे. ठीक है? नहीं. तो क्या करना? तो किसके साथ? नै टाउना बेनो Sakleshpura टाउन. फिसाथार माथो. फैफेराखैमोन. जोंनि क'क्राझार बादियानो. ओमफ्राय देरसिन जागोन एसे. हिल स्टेशन थ' टुरिस्टफोर फैयो बिरादनो.
जों थानो नागिरनाया 17 किल'मिटार दंबावो 17 kilometers ससे लामाया बिराद गाज्रिमोनलै बे जायगाया टी प्लान्टेसन ओमफ्राय कफी प्लान्टेसननि थाखाय बिराद फेमास एसे कफी लांनांसिगोन न'आव हाब माइ बागाना बिसिना नायदो पूरा पैडी फील्ड है ये नाइस पापा 99 किलोमीटर कितना 99 नहीं रे पापा दैट इज 9.8 करेक्ट वो देखो छोटा सा ट्रैक्टर क्या ले रहा है वो लोग 3 किलोमीटर लो से जायगाया सैखा नायदो नोंथांमोना थान्दा हावा सिबो गामिफ्रावसो बेबायदि मोनो जोंहा टाउननिफ्राय गामियाव खारबोयो ओंखायनो कॉफी प्लांटेशन बोल रहे हो क्योंकि सांस भी कमी इधर देख साइड में कॉफी इधर भी कॉफी हर जगह कॉफी दोस आर ऑल कॉफी महर देखा ये बीज है छोटे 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 जो वो ग्रीन कलर का सीड्स दिख रहा है ना फ्रूट्स दोस आर कॉफी डू यू सी दैट फाइनली सफैबायलै जायगाखौ नायदो नोंथांमोनहा बेनो फिसासानो खुला मैदान है नहीं जायगाखौ देखायदिनि नोंथांमोनानो नायदो सैखा खुला मैदान एकदम हाजोनि थिखिनियाव थ' एसे रुमाव थांगोरदिनि जाखांग्रोमोना नै नानिमोनहा ओइ मेरे को क्यों मार रही है जाखांनानै एसे वाकिं खालामदोंमोन नै जायगाखौ नुबायना रायजोफोर माबायदि जायगाया सैखा एकदम जा थान्दा हावा खुला जायगा हाजोफ्राव बेबायदि मफाय मोनो फालाय जों थानायाबो बेनो फिसासानो न' मोनसे ओमफ्राय खाथि खाला जेबो गैया गावसो थाग्रा ल' दङ बैहाय खाथियाव मोजांथारलै जायगाया बावनो सानथाम थानानै थांसै जोंहा कैसा लगा हाउ वाज द प्लेस वेरी गुड सुपर ए बारिश हो रहा है अभी चलो इट्स रेनिंग चलो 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 अंदर चलो लेट्स गो इनसाइड चलो घर चलो लेट्स गो अखानायनि उनाव माबायदि जाखो नायनोसै नानियाथ' गेलेगासिनो टाइम पास ओरैबायदि खुवाखा नायनोसै खुनाया आयु नै जों थानाया गुड नाइटलै लोगोफोर गाबोन लोगो मोनफिनगोन बेनो जों थानाया हाब खुवाया आयु